Hello guys. नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला नायलांदो सिम्पोल बाबो साजायबाय नै नोंथांमोन जायफ्रा नायनो गोसो दं नोंथांमोना नायलांदो सिम्पोलै बाबो साजायबाय Happy Merry Christmas फैलायबाय सफैलायबाय दिनैनि बे रंजानाय गेदेर साना Merry Christmas Day Hello नोंथांमोन नायदोंना Wow मोजां नुदोंना फैयै नै सफैलायबाय जोंनि रंजानाय गेदेर गोथार साना Wow न'आबो गोदान जिसु जोनोम जानाय रंजानाय सान Halo, मा खालामदों? दे आच्छा दे Oke, मा खालामदों? नायदोंना? आच्छा दे जादों Wah न'आ गोदान जिसु जोनोम जानाय रंजानाय गेदेर साना जाफुंबाय दिनै इसोरनि बुंनाया थारैनो सोमोनांथाव फैबाय थाबाय बियो जोंनि बे पापि बुहुमाव जोंखौ जोनोम सान इसोरनि जोनोम सान Orang deh nah, dah dikit ini. Dia apa sah? Dia dong. That's Hai Presto, mai bra, hai. Jangan apa bay? Tuti si benau bay, jangan apa tuti si benau. Ini mana? Sudah deh. Minat kau.
kasi kay. Ang de acha kali kaya. Kamu kata jaga nali be. Oh nani kita lama tu. Besan apa kepra? Cepat. Sampai dah? Merry Christmas. Hello guys, nonton nainw majang dong mabla. Majang ini dong na. Nai lang de. Thank you so logoper. Gazanteng. Merry Christmas.